जों हाबाफारियाथ' जोंना मेइनलि जोङो आइजो सानावहाय मुलुगनां आइजो सानाव जोङो नैबे जोङो बान्था आइजो फालांगि बान्था बेखौहाय जोङो होयो प्रत्येक बोसोरे दिनैहाय जोङो 15 बान्थाखौ होनो आखायाव लादों आरो दिनैहाय जोङो फुंनिफ्राय स्टार्ट खालामदों दिनैनि सानखौहाय फालिनाया जोङो फिरफिला बिरहोदों फिरफिला बिरहोनायनि उनावहाय जिहेतु जोङो मोनसे समाजनि थाखाय खामानि मावग्रा जोङो जाय सुबुंफ्रा एकदम जोङो मार्जिनेलाइज लास्ट माइल कमिउनिटि बिसोरजों खामानि मावो बिथांफोरखौ लानानै जोङो एसे फुर्ति खालामबाय स्पर्ट्स खालामबाय गेलेबाय बिनि उनावहाय जोङो जोंनि गुबै आयदा जे बान्था लानाय बे बान्था होनाय माबाखौहाय हाबाफारिखौ जों आखायाव लादों। सोरनो होनाय जाखो? जोङो एबार पुथुलि बरगयारि बिथांनो जोङो नैबे बान्थाखौ होनाय जादों। बोसोरफ्रोमबो बे बान्थाखौ नोंथांमोना बोसोरफ्रोमबो होयो जोङो जाहाथे जोंनि बे आइजोफ्रा एसे जौगानो हायो फिसा फिसा बिजनेस खालामनानैहाय गावनि केरियारखौहाय बानायबोनानै गावनि न'खरखौहाय एसे हेफाजाब होबोनो हादों बिथांमोननो जोङो थुलुंगा होनो थाखाय जोङो बे हाबाफारिखौ लादों। मा होनाय जायो बे बान्थायाव? जों बे बान्थायावहाय 20,000 रां आर'नाइ मोनसे साइटेसन बिथांनि साक्सेसनि सायावहाय आरो जोङो इन्दि सि मोनसे गथायनाय जायो।